रेशन कार्डनि मुलाम्फा मोनग्रा आरो लाख लाख रेशन गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। नोंथाङा रेशन कार्ड मोनाखै नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्ड मोनाखै अब्ला नोंथाङा मोनसे खामानि मावनानै लानो हागोन। नोंथांनि नखरनि रावबो सुबुंफ्रा रेशन कार्डआव सोफादेरजायाखै नामा? जुदि सोफादेरजायाखै अब्ला नोंथाङा सासे गोदान सोद्रोमानि मुंखौ सोफादेरनो थाखाय मोनसे गोदान खाबु। नोंथाङा दिनैनि सानाव बे खामानिखौ मावनानै लानो हागोन। जायफोरनाव रेशन कार्ड गैया बैसोर सुबुंफ्रा दिनै आरज गाबहरनो हागोन। नाथाय बेखौ सोर आरो माबोरै खालामनानै लानो हागोन? isrom.gov.in पर्टेलाव रेबथुमजानाय आरज गाबगिरि सुबुंफ्रा रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन। आरो आरज गाबगिरिनि मुङा 2021-2023 नि आगस्तनि गेजेराव बे पर्टेलाव रेबथुमजानाय जानांगोन। 4 लाखनि बोसोरारि आय थानाय मोनफ्रोमबो नखरा आरज गाबनो हागोन। नोंथाङा साखाथिनि गलानिफ्राय फर्मखौ बुथुमनानै लानो हागोन। फर्मखौ आबुं खालामनानै ला आरो थार फोरमायथिजों जमा खालाम। आरो नोंथाङा बे फर्मखौ जिल्ला, दालाय, खोन्दोआरि आयदा बिफाननि मावख'फोराव गथायनो हागोन। लोगोसे गोदान सोद्रोमाफोरखौ सोफादेरनायनि थाखायबो बिफानारि बिबानगिरिफोरनिसिम खारिथि होनांगोन। नाथाय गामि पन्चायतनि गेजेरजों हरफिननायनि उनावसो मुंखौ सोफानाय जागोन। नोंथाङा बेखौ EKYC खालामनाय समावबो खालामनो हागोन। आरजलाइ बिखान्थिया जोबनायनि उनाव गोदान सोद्रोमाया साफ्रोमबो 5 किल'ग्राम माइरं मोननो हागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।